हेल' रायजोफोर गुड मर्निं आङो मोनसे खोथा खोन्थाहरनो नागिरदों नोंथांमोननो फेसबुक पेजनि सोमोन्दै बा फेसबुक प्रफाइल प्रफेसनेल टार्न अन खालामनायावहाय जे लाइभ फैयो नङा होमबा लाइभखौ माबायदि फैनांगौ मा रोखोमनि लाइभ फैनांगौ बेनि फारसे आङो खोन्थाहरनो नागिरदों नोंथांमोननो दा नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलां गोबाङानो लाइभ फैयो नङा होमबा आङो फल' खालामो नायो दासो जास्ट आङो सासे फंबायनि लाइभखौ नायदोंमोन माने बे फंबाया माने गान दामनानैसो लाइभ खालामदों दा बे लाइभआ जानाय नङा आरोखि हा बेबायदिया बेनिखायनो नोंथाङा जुदि इन स्ट्रिम एडखौ मनेटाइज खालामनोब्ला फेसबुकनिफ्राय रां आरजिनो गोसो दङब्ला मनेटाइज जाजासिमावहाय मालायनि बेफोरबायदि अडिअ बा मालायनि गान दामनानै बा मालायनि बा माबा मोनसे मिउजिक इफेक्ट सोदेरनो मोननाय नङा लाइभआव हा लाइभआ ओरैबायदि साइलेन्ट जानांगोन बाहेरानि आवाज गैयि जानांगोन आरो मा जानांगोन मिउजिकआ थानो मोनथारनाय नङा टटेलि बेबायदि खालामनांगोन आरोखि नङाबा लाइभआ काउन्टिं जाया हा बेखौ आनअरिजिनेल कन्टेन्टआवनो होगोन फेसबुकआ नङाब्ला नोङो माब्लाबाबो लाइभआव जुदि बिदि मिउजिक होनानै लाइभ खालामोब्ला नोंनि फेसबुक पेजआ मनेटाइज जानाय नङा हा जेसेबां नों नाजा हानाय नङा फेसबुक पेजआव नोङो लाइभ फैयोबा बा फेसबुकआवनो एनि फेसबुकआव नों जुदि मनेटाइज खालामनो फेसबुकनिफ्राय मानि आर्निं खालामनो गोसो दङब्ला नोंथाङा माने साइलेन्ट खालाम न' सिङावहाय सिरिनो जाहाथे बाहेरानि मिउजिक फैदेरा मानिबा मिउजिक एफेक्ट आरोखि सोरनिबा गान दामनाय मानाय बे दंखायो गान जायफोरा इउज खालामखानाय बे बुस्थुखौ जुदि नों होगारोब्ला नोंनि फेसबुकआ आनअरिजिनेल कन्टेन्टआ माब्लाबाबो खारनाय नङा खारहोनो हानाय नङा एनि प्रब्लेम आरोखि लाइभ फैनानैसो गासैबो फेसबुकनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो माखासेखौ नङा होमबा जे जोङो माखासे आनअरिजिनेल कन्टेन्ट आपल'ड खालामदोंबाबो बेवहाय मनेटाइजेसननि पलिसि इस्युसफोर फैनायाव नों भिडिअखौ डिलिट खालामो नङा होमबा डिलिट खालामनानै दा नोङो लाइभ फैयो बे लाइभ फैनायाव नों मिउजिक सोदेरोब्ला बेयो जानाय नङा बेखौ जोङो साइलेन्टलि खालामनो नाजानांगोन बेफोरबायदि मिउजिक थायोबा माब्लाबाबो नोंनि लाइभआ काउन्टिं जानाय नङा बेनिखायनो लाइभखौ हागौमानि साइलेन्ट खालामनो नाजा अब्लासो नोंनि फेसबुक पेजआ मनेटाइज जानायनि चान्स थागोन मिथिबाय रायजोफोर नङाब्ला नोंनि लाइभआवबो नों मिउजिक होखायोब्ला आरो बै नोंनि भिडिअसफोरावहायबो मिउजिक दं रिलावबो मिउजिक दं मालायनि इउज खालामनाय होमबा आनअरिजिनेल कन्टेन्टखौ माबोरैहाय खारहोनो हागोन नोंथाङालाय बेनिखायनो मिउजिक दा सोदेर लाइभआवहाय अब्लानो माने लासैनो लाइभ फैबाय थायोबा बेनिफ्राय नोंनि फेसबुक पेजआ मनेटाइज जागोन आरो आङो आनअरिजिनेल कन्टेन्टखौ माबोरैहाय कमप्लेन खालामहरनो फेसबुक नङा होमबा फेसबुक माबायावहाय सापर्टआव थांनानै माबोरैहाय कमप्लेन खालामो बेनि फारसे आं भिडिअ लाबोगासिनो दङ डेडिकेटेड भिडिअ नोंथांमोनहा थाबैनो मोनगोन दा आं बे भिडिअखौ थाबैनो आपल'ड खालामगासिनो दं आरो एनि प्रब्लेम आङो खोन्थालांगोन नोंथांमोननो माने माबोरैहाय नोङो चेक खालामनो बे फेसबुकआवहाय नोंनि भिडिअ आनअरिजिनेल कन्टेन्ट फैदोंबा बबेबा सोरबाया नोंखौ कपिराइट हरदों बे कपिराइट जादों नोंनि भिडिअआ बेखौ माबोरैहाय चेकिं खालामगोन नोङो बेखौबो आं मोनसे डेडिकेटेड भिडिअ लाबोगासिनो दं दा नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय दा बुजिनानै लाबानो जाबाय लाइभआ फैथारनांगौ बयबो लाइभ फैनायावहाय साइलेन्ट खालाम गुबुननि मिउजिक दा सोदेर अब्लानो लाइभआ जागोन नङाबा मिउजिक सोदेरोबा लाइभआ माब्लाबाबो साक्सेस जानाय नङा दे बिदिब्ला जाबाय नोंथांमोन गोजोन्थों थेंक इउ